मुदैबुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जिउ राहा दानायनि सायाव सोलोंथायारि सांग्रांथि मेल खुंदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मुदैबुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै मुदैबुरि गोजौ फरायसालिनि फरायसाफोर आरो मुदैबुरि हालामनि सिङाव HSLC आरो HS आनजाद होनानै दोननाय फरायसाफोरखौ लानानै मुदैबुरि दखरा एबसुनि मावखुलियाव जिउ राहा दानायनि सायाव सोलोंथाइ मेल खुंदों। बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो उदालगुरि जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि बिकास बड'सा। बिथांजों लोगोसे बाहागो लाफायो जिल्ला एबसुनि लोगो बुंथिगिरि मोनसिं ब्रह्म आरो लेङाइ हारिमु नेहाथारि धनन्जय बर'। जानायनि उनाव बै फोरोंगिरिया बहिखौ सेना लाङो माने फार्स्टनिफ्राय ओरै सेलांबाय थायो आरो बै लास्टनिफ्राय 2 मिनिट सम मोनगोन थारमाने। दा जुदि बिथिंनिफ्राय जोङो बहिखौ सेलांबाय थायोबा बै उनथिंथ' 2 मिनिट सम मोनगोन ना फाइनाल एन्सारखौ लिरनो, नंगौना नङा? बेबायदि जायो थारमाने। खिन्थु बै जिउ राहा दानाय बा केरियार बा साख्रि बाख्रियाव कम्पिटिटिभ एग्जाम मुदैबुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावखानाय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि बेखौ बिथा खालामनानै जिउ राहा दानाय मोनसे हाबाफारि लानाय जादों। आरो बे हाबाफारियाव बाहागो लादों थाखो 9निफ्राय हायार सेकेन्डारि स्टुडेन्टसिम बिथांमोना बाहागो लादों। जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोननो बेखिनि इनफरमेसनखौ होनो नाजादों जे डक्टर इन्जिनियार इज नट दा अनलि जब। गोबां डाइभार्स फिल्डआव जोङो गुबुन गुबुन बिथिङाव बा स्किल डेभेलपमेन्ट रिलेटेड कर्सफोराव जोङो हाबनो हायो। प्रफेसनेल गोबां कर्स दङ, बेफोर बिथिङाव जों हाबनो हायो। जाहाथे बेसिक इनफरमेसन जोंनि हालामनि जोंनि गामि सिंनि फरायसा बिथांमोना जाहाथे मोनो, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै बेखौ होनो नाजादों।